लोगोफोर जों गामिया दिनैहाय सात बिहु नालाय बेनिफ्राय खेल एसे होदों आरो नै खारनाय माबा बारनाय खेल होगासिनो दङ दायो नायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअखौ देरहाबाय नामा इलाय Mande kali, mesti kasih ada bangsa. Kalau kita dilihat kan, bisa bisa kami kasih. Mungkin mana dia masuk. Mumbai. Apa sih mana? Mana? Sini tu lah. Maya mana? Daudi eवबाय नामा? Nani biदै. Oh, nani biदै. Nani biदै. Goथाव. Daudi नङा. ओइ सात बिहुनि मा मा जानो नागिरदों आबै खिन्थादो मा मा बेदर बिहुनि बयलार बेदर ना भाजा बयलार भाजा ओमफ्राय गोखा गोखै बायदिसिना खंखा मानामुनि खांजोबनाय आबै सात बिहु नालाय गोखा गोखै जागोन दिनैहाय ना जोंना ओमफ्राय जोङो दा ना बिदिखौ एसे जानो नागिरदों आरो मावग्राफोरा एसे जानो नागिरदों नोंसोरल' ओमफ्राय नोङो जाफैग्रा जाफैया जों बेखौ मिथिया माने जों माविखाय माने माविफोरखौ मिथिया जाफाबाथाय मोनजासिगोन आरो एसे दे होमबालाय बयलार आथिं एवना गोमो नुजाखै आरो नोंसोरो नुदो दा आबै ना बिदै नैयाव बयलार एवदों माने सारायाव आबै देखाय एसे बयलार बेदरानो जोंना सात बिहुनि गोखा गोखै बुथुमजोबनाय जि बुरजाखा साराय बेसेबा गिदिरजों ना आबै सात बिहुनि गोखा गोखै जानाय खाना Ilaya gaglina ngarukon. Ilaya itu. Liha kayok makai ane. Kayok. Abi kayok. Sing abi ya kayok. Sing na hinjau prasa damgra degra ada kayok na. Sana xin lại. Karena betor जासिगोन लाय लोगोफोर खाना जिरायनो नागिरलायबाय नै ज'नो जिरायबाय
गिलासफोरखौ जाहाथे जिरायनाय थानाय आइ आफामोना बा बिब' फंबाय बिदा बिनानाव मोना गासिबो जेन गारलायनाय नङा मानो होनबा बायनायसो नालाय जों बायबाय खाना जाखांबाय लोगोफोर नै खाना जाखांनानै मोसाबाय मानसिफ्रा थांनोसै लोगोफोर खाना जाखांबाय नालाय थांनोसैलाय न'आव जोब्बाय फैद'हाय थांसै